इउटुबनिफ्राय आं दासिम बेसेबां आर्निं खालामनो हाखो बेखौ आङो फोरमायगोन होननानै नोंथांमोननो रादाय होदोंमोन। बै समावहाय थुलमुलै खिथानाय जादोंमोन, एसे एक्जेक्टलि बेसेबां मोनमारदों बेखौ खोन्थानाय जायाखैमोन। 10-20 लाख बेबायदि होनानै थुलमुलावनो फोजोबनानै दोननाय जादोंमोन आरोखि ना। ओमफ्राय आङो बेखौ मोजाङै खोन्थाफिनगोन होननानै आङो बै समाव बुंनानै दोनखादोंमोन। बेनिखायनो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों मोजाङै आङो खोन्थानो होननानै सानदों आरोखि। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर, नोंथांमोना ससे थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमबा। दिनैनि बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर, जों मोनसे सोलोंथाइ लानो थाखायसो आरोना, ससियेल मिडियानि सोलोंथाइ लानो थाखाय नोंथांमोननो आं बे भिडिअखौ लाबोदों। बेवहाय जेबो माबा एल'ला एल'लि माबा गावलायला गावलायलि जेबो गैया आरोखि लोगोफोर। दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायो भिडिअखौहाय जोबजासिम नाय, अब्लासो एसेब्लाबो माबा मोनसे सोलोंनानै लानो हागोन, बुजिनो हागोन आरोखि लोगोफोर। दा गिबियावनो जोंहा जिनाखि सिबिरानि ब्रह्म जिनाखि निउस होग्रा नङा होमबा, बर'नि टप निउस होग्रा एसबि रानि नङा होमबा, जोंहा सिबिरानि। दा बिथाङा दिनैसिम 5 बोसोर जालांबाय ससियेल मिडियानि इउटुबाव निउस होनाया आरोखि। दिनै बिथाङा बेसेबां रां खामायनो हादों, गोबाङा माने बिथांनि भिडिअखौ नुबाय जानांगौ आरो गोबाङा नुवाखै जानांगौ, गोबाङा मिन्थियाखैबो जानांगौ, गोबाङा मिन्थिबायबो जानांगौ नङा होमबा। दासिमाव बेसेबां रां खामायखो ससियेल मिडियानि थ्रुजों, ससियेल मिडिया बेसेबां पावार दं, ससियेल मिडियाया बेसेबां दिनैनि दिनाव जों बयखौबो रोङोब्ला दै हेफाजाब होयो। दा जोङो बिथांनिफ्राय मिन्थिना लानि लोगोफोर। अब्ला बिथाङा मा बुंदों, बिथांनि बुंनायखौ नायनानै लाग्रो। बे मोनसे जाहैबाय रांनि सोमोन्दै खोन्थानायनिबो माखासे खारन दङ दे, बेखौ आङो बुंग्रोफिनबावबाय आरोखि ना। मानो होनबा बेजोंबो जों थुलुंगा मोननो हायो। सोरबाया जुदि खामानि मावनानै मोजां फिथाइ मोननो हायोबा, मिथियैफोरा नोंमारगौथ' बेबायदि मावनानैबो जोङो गावनि आथिङाव गसंथानो हायो, बेबायदि मोनसे थुलुंगानाय मोननो हायो। आरो जोंबो मोजाङै मावोबा, जोंबो नांथाबनानै खामानि मावोबा जोंबो बेबायदि जाफुंसारनायखौ मोननो हागोन, बेबायदि मोनसे थुलुंगानाय बा पजिटिभ मोनसे फैयो आरोखि ना। बे जाहैबाय मोनसे आयदा। माने आङो इउटुबाव बेसेबां आर्निं खालामनो हादों हायाखै बेखौ आङो फोरमायगोन। इउटुबनिफ्राय बेसेबां रां आरजिनो हाखो, सिगांनि भिडिअ आङो फोरमायखादोंमोन नङा होमबा। आं इउटुबाव कमप्लिट 5 बोसोर जाबाय, 5 बोसोर जाबाय आरोखि। बेनि गेजेरावनो आङो मालाबा उन्दै गथ' जोनोम होनायाव मास मोनसे थानो गोनां जादों, मालाबा बिदिनो 15 दिन थानो गोनां जादों। बिनि गेजेरावनो आरोबा मालाबा आं कर'ना भाइरास जाजादों, कभिड-19 पजिटिभ जाजादों, हस्पिटालाव एडमिट जानो गोनां जादों। बेबायदिनो लोमजानाय साजानाय गेपफोर अनेक दङ आरोखि ना। जायखिया बोसोरबा होनबाय आङो, बोसोरबा खिनियाव आङो एक्जेक्टलि थार नङाबाबो एकदमबारे खासा खासिखौ आं खिथानोसै, माने खाथि खालाखौ आं खिथानोसै। आङो 30 लाखनि बारा मोनबाय। 35 लाखसिमबो जानो हागौ गासैबो हिसाब खालामजोबोबा, बा 35 लाखनि एसे बाराबो जानो हागौ आरोखि ना। जायखिया आङो 30 लाखसिम मोननो हाबायखौ आङो एकदमबारे रोखायै आङो गोख्रोङै बुंनो हायो आरोखि। एसे एनै बारा नंगौ, खिन्थु 35 लाखनि बारा जागोन ना जाया बेखौ आङो एक्जेक्टलि बुंनो हाया आरोखि बोसोरबायाव। बेनि गेजेरावनो माखासे गेप दङ, बेखौबो साननो गेपआथ' थाखागोनखा नङा होमबा। दा बेफोरबो आंनि खस्थ' खालामनायजों लोगोसे आंनि हाजबेन्डनि जि सापर्ट, फिसायनि जि सापर्ट, लोगोसे रायजो राजानि सापर्ट, बेजोंसो आङो जाफुंसार जानो हादों नङा होमबा। रायजो राजानि सापर्ट गैयालासेथ' आङो जेबोआनो नङा, दाबो आङो जिर'। दिनै जुदि रायजो राजाया आंखौ सापर्ट खालामनायखौ बन्द' खालामोबा दिनैबो आङो जिर' नङा होमबा। रायजो राजानि मददजोंसो आं बिसिम सफैदों। उननि समाव बेसे गोलावसिम आङो इउटुब चेनेलाव एक्टिभ जानानै थानो हायो, बा आंनि एसबि बड' निउस चेनेलाव एक्टिभ जानानै थानो हायो, बेखौ उनावसो मिथिसिगोन। माब्लाबा खस्थ'खौ नायोबा दोनथ'नोसै नामा बेफोरबायदि सानो, जिहेतु फिसायाबो स्कुलाव हाबनाय सम जासिगोन नालाय। दा बिदिबो सानो, नाथाय जे रायजो राजानि सापर्टखौ आं माबोरैहाय नेवसिनो, बेबो मोनसे जायो आरोखि ना, गोसोआव गोनो गोथो जायो आरोखि ना। बेखायनो उननि समाव मा जायो नायनोसै। हानायमानिखौ आङो फोसावलांगोन, बेबायदिनो खौरांखौ फोसावलांगोन एसबि बड' निउसनि गेजेरजों। सिबिरानि ब्रह्म निउस होग्रा बिथाङा मा फोरमायदों नङा होमबा। दिनै जोबोद मोजां एडभाइस होदों बिथाङा। दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा ससियेल मिडियाआव फैनानै भिडिअ बानायनाय, सोरबा रिल्स बानायनाय, बैफोरबायदिखौ गोबाङा मा मोनो होननानै बुङो नङा होमबा। दिनै सासे आइजो नङा होमबा, सासे आइजो मानसि जानानै बोसोरबायाव 35 लाख रां ससियेल मिडियानिफ्राय इउटुबनिफ्राय खामायदों नङा होमबा।
दिनै जोबोद बाख्नायथाव आङो बाजै सिबिरानि ब्रह्मखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय भेरि भेरि कंग्रेचुलेसन्स आं जासिहरबाय गोसो गोरबोनिफ्राय आरो बेजों लोगोसे जोङो नों आं बयखौबो आङो खावलायनो सानो ससियेल मिडियायाव जाय मानसिया गोसो होना खामानि मावगोन बियो गोबां रां आरजिनो हायो दिनै जोङो गोबां मानसिफोर गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ नुयो हो दिनैनि दिनाव बुंनो थाङोबा जोंहा एनिथिं एमजे ब्रादारमोन बायदिया मोजां मोजां न' लुदों माजों खामानि गैया दामानि गैया बेराय बेराय माजों न' लुदों मिथिगौना नोंसोरो ससियेल मिडिया इउटुबजों आरो बेजों लोगोसे जोंहा ओरैजाय दङ बि गार्ल्समोन रिल्स बानायनायावनो बिथांमोना मासाव बेसेबां थाखा खामायो सानदों नोंसोरलाय सोरबा मिथिगौना नों आं ओरैनो जाम्बा जाम्बि नों आं ओरैनो जेबो रोङै जेबो इडुकेसन गैयै जेबो नलेज गैयै मानसिफोरा नों दिनैनि दिनाव मास मोनसेयाव गैयाब्लाबो 2 लाखनि खाथियाव खामायो जोंहा बि गार्ल्स फेमिलिया नोंथांमोना मिथिगौना बि गार्ल्स फेमिलिखौहाय दिनै बिथांमोना मासावनो 2 लाख रांनि खाथियाव खामायो जेराव जों बायदि जाम्बा जाम्बिनि थाखाय 2 लाख थाखाया इसेल' नङा दिनै गोरों गोरा सोरबा बिजनेसमेन सोरबा बेफोरबायदि फालांगि मावग्राफोरनि थाखाय 2 लाख रां थाखाया बिथांमोननि जानो हागौ सानसे साननैयावनो फैयो खिन्थु जोंफोरनि थाखाय बिराद बोसोरसेयावसो 1 लाख थाखाखौ जोङो खामायो होनब्लाबो लस गैया आरोखि माने सामथिं ओरैनो आरोखि दा बुंनो थाङोब्ला नोंथांमोना साननो हागौ आंखौबो ना आंखौबो साननो हागौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव मा मोनो बेलाय जाम्बा जाम्बा भिडिअ लाबोबाय थायो भिडिअ होलाबाय थायो होननानै आंबो खामायो ससियेल मिडियाजों दिनैनि दिनाव नोंथांमोना आंनि खामायनायखौ मिथिनो लुबैयो नामा आंनि खामायनायखौ मिथिनो लुबैयोब्ला दासिमाव आं बेसेबां खामायखो इउटुबाव आं बेसेबां गोबाव जाखो आं इउटुबाव बिराद गोबाव जाबाय खिन्थु आङो इउटुबाव बारा एक्टिभ थाबाय थानो हाया मानो होनबा आं बेलेग खामानि मावबाय थायो माने आंहा माने खामानि दं नङा होमबा आं बिनि थाखाय माने ससियेल मिडिया आंनि थाखाय ओरैनो जास्ट टाइम पास पार्ट टाइम जब अब्लाबो आङो गोसो होआब्लाबो आङो दासिमाव माने कन्टिनिउ भिडिअ हगारिया बा ओरैनो गोबाव जाखाबाय आंनि बे जिमेल बानायनाया होमब्लाबो आं बे जिमेलखौनो इउज खालामगासिनो आं दासिमाव मोनसे एलनि खामायबाय आरोखि आंबो मोनसे एल आङो दासिमाव इउटुबनिफ्राय आंबो खामायनो हाबाय लोगोफोर आंनाव माने गासिबो दंजोबो बेफोर माबाया माने इउटुबाव UIT स्टुडिअ थाजोबखायो नालाय गासिबो दंजोबो आरोखि दासिमाव 1 एलनि खाथियाव आंबो खामायबाय लोगोफोर अब्ला आङो बेखौनो खावलायनो सानो जोंनि गोबांनो ससियेल मिडियायाव रिल्स बानायो भिडिअ बानायो बिथांमोना गोसो हो मालाया जिखि गाज्रि कमेन्ट हरा जिखि मा बुंहरा बैफोरखौ खोनासंनांगौ दरखार गैया ओंखायनो नोंथांमोनाबो बयबो गोसो हो भिडिअ बानायनो फकास खालाम गोसो हो सोरबा गाज्रि कमेन्ट हरनाय सोरबा हेट कमेन्ट हरनाय बैफोरखौ इगनर खालाम माने जेबो खर' सोनाङा नोंखौ हाजार हाजार गाज्रि गाज्रि कमेन्ट हरना बुंहरथों अब्लाबो नोंथाङा बैसोरबायदि कमेन्ट हरनायखौ थेंक इउ होननानैसो रिप्लाय हर अब्लानो बैयो लासै लासैनो सोलायलांगोन अब्लाना लासै लासैनो नोंखौ मोजां मोनलांग्रा जागोन बे माने बै गाज्रि हरोबा नोङो मोनसे गाज्रि लिरनानै जेबो रिप्लाय दा होफिन आरोखि नै बेफोरबायदि जा आरो दिनैनि दिनाव जोङो लाइमोनफोरखौ नुयो नङा होमबा बिमा बिफानि सायाव जानाय बिमा बिफानि सायाव बाइक दाब्रायनाय सोरबा बायदिया सौग्रावलाबायनानै थैनाय बैफोरबायदि जों गोबां नुयो दा बेफोरबायदि खालामस्लायस्लाय नांगौबा ससियेल मिडियायाव फैनानै गरसे गरनै खामाय बिमा बिफाखौ हेफाजाब हो हो बिमा बिफानिफ्राय एडमिसन फिसनो अबावबा टिउसन फिसनो बेफोरबायदि बिनाङा जासे नङा होमबा गाव गोसो होनानै ओरैनो बाइक दाब्रायनानै टाइम पास खालामस्लायस्लाय अबावबा सेंग्रा सिख्ला अबावबा पार्कफ्राव अबावबा थांनानै जाग्लुं लुंग्लुं खालामस्लायस्लाय बेफोरबायदि माबा मोनसे ओरैनो कमेडि टाइप भिडिअ बानायनानै रां आरजिनानै बिमा बिफाखौ हेफाजाब होनो सोलों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आं बेखौसो खावलायो दिनैनि दिनाव सासे आइजोआ बोसोरमायाव 35 लाख रां खामायनानै दिनै गावनि फिसायखौ मदद खालामनो हादों सासे आइजोआनो जे जोंबायदि हौवा मानसियानो दिनैसिम बोसोरबायाव 35 लाखखौ खामायफेराखै लोगोफोर नङा होमबा खामायो आङो माने आं साननाय बायदिब्ला आंनि साननायाव मोननाय आं बेसेबां खामायो आं बोसोरबायाव बेसेबां खामायखो दासिमाव बेफोरखौ साननाय बायदि माने आं 35 नङा दे आङो ओरैनो माने 30नि खाथियाव थांहां जायो आरो आंनि बोसोरबायाव आंनि खामानि आंनि दरमाहाया बोसोरबायाव आंनि दरमाया 30 एलनि खाथियाव थांहां जायो आरोखि लोगोफोर आंनि खामानियासो इउटुबनिखौ नङा दे लोगोफोर बेखायनो आं नोंथांमोननो
बयखौबो खावलायो भिडिअ'आ हाजासे शेयार खालाम आरो नोंथाङाबो जानला मोनला कमेन्ट हरनानै जेबो लाब गैया नोंथांमोनाबो हायोबा सोलों गाज्रि कमेन्ट हरनानै जेबो लाब गैया जोङो जास्ट गोसोआव जोंनावहाय ओरैनो जानला मोनला फाल्थु भिडिअ बानायब्लाबो जोंनि गोसोआव जेबो गाज्रि बा गाज्रि गोसोजों जेबो माबा गैया जों जास्ट एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखायल'सो फानि ओरैनो भिडिअ बानायो लोगोफोर बेखौ नोंथांमोना गाज्रि साननानै जेबो लाब गैया बेखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर सासे भिडिअ क्रिएटर जानो गोसोब्ला गोसो हो जेबो आपत्ति गैया बयबो नाजा इउटुब बा ससियेल मिडिया रावनिबो बिमा बिफानि नङा नोंबो हायो नोंबो हगार आंबो हायो आंबो हगारगोन बेफोरबायदि नाजा साखाफारा जा दिनैनि दिनाव जोंहा सिबिरानि ब्रह्म बाजैनि ओरैबायदि मोजां मोनदों आङो नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ होमबा नङा होमबा थेंक इउ स माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय